बिक्रम दैमारिखौ मा बुंबावनो बेखौथ' आंसो फेमास खालामनाय जादों। बिक्रम बर'आथ' सोर बेथ' सासे भारा लाजानाय मानसिसो हाग्रामा सारजों। आरो बुंनो थाङोबा बिथाङा बिपिएफआव जेबो मेम्बारशिप गैया, प्राइमारियावनो हक ब्लकआवनो हक बा सेन्ट्रेलावनो हक बे सासे भारा लाथ'जानाय मानसिसो बिक्रम दैमारिया। जोंनि फुराना बिपिएफ पार्टियाव बुंनो थाङोब्ला जोंहा सासेबो इन्टेलेक्चुयेल लिडार गैला, जायनि जाहोनाव जोंनि इयुथ्सफ्रा एबा जोंनि ग्रासरुट लेभेलनि वार्कार्सफ्रा बयबो साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा वार्कार्सफ्रा जोंना गारजोबनानै दंजोबो। बुंनो थाङोबा दिनै जोंना इयुथ्सफ्रा जाखिनि बिपिएफआव दङ दा बिसोरबो निसय दुखु मोननानै दं। दा बे बुस्थुआव बयबो जोङो गारजोबनानै दङ आरो निसय आं बिसोरखौबो साजेस्ट खालामो बिथांमोना जोंजों बिपिएफ पार्टियाव सापर्ट खालामनो फैगोन। हाग्रामा सार बिथांखौ बुंनो थाङोब्ला आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया। जास्ट मोनसे बाथ्राया बेनो, आंनि फुराना जेनेबा पार्टि बिपिएफ पार्टि बेखौ आंहा बुंनांगौ खोथायानो बेनो, जोंनि फुराना बिपिएफ पार्टियाव बुंनो थाङोब्ला जोंहा सासेबो इन्टेलेक्चुयेल लिडार गैला, जायनि जाहोनाव जोंनि इयुथ्सफ्रा एबा जोंनि ग्रासरुट लेभेलनि वार्कार्सफ्रा बयबो साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा वार्कार्सफ्रा जोंना गारजोबनानै दंजोबो। बुंनो थाङोबा दिनै जोंना इयुथ्सफ्रा जाखिनि बिपिएफआव दङ दा बिसोरबो निसय दुखु मोननानै दं। बिसोरबो माने मा ओरैबायदि जाय बै मोनसे टिमजों थाफानानै बिसोर खामानि मावो बैफोर माने सा सारगां बिसोरो ग्रासरुट लेभेलखौ नायालासिनो बिसोरो बारहावा बायदि माने गोजौ थांबाय थायो। ओमफ्राय ओरै ग्रासरुट लेभेलाव दि मा जानानै दं मा जानानै गैया बेखौ बिसोर जेबो लांफानोबो रोङा बा बिसोर नायनोबो रोङा। दा बे बुस्थुआव बयबो जोङो गारजोबनानै दङ आरो निसय आं बिसोरखौबो साजेस्ट खालामो बिथांमोना जोंजों बिपिएफ पार्टियाव सापर्ट खालामनो फैगोन। सिगाङाव मा आफादाव दंमोन? आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसएफनि भाइस प्रेसिडेन्टमोन। नोंथाङा ससियेल मिडियायाव मोनसे बायदि बिक्रम दैमारिजों नोंथाङा एसे बिक्रम बर'आथ' सोर बेथ' सासे भारा लाजानाय मानसिसो हाग्रामा सारजों। आरो बुंनो थाङोबा बिथाङा बिपिएफआव जेबो मेम्बारशिप गैया, प्राइमारियावनो हक ब्लकआवनो हक बा सेन्ट्रेलावनो हक बे सासे भारा लाथ'जानाय मानसिसो बिक्रम दैमारिया। दिनैनि समाव आरो मा बुंबावनो लुगैयो नोंथाङा बिक्रम दैमारिखौ? बिक्रम दैमारिखौ मा बुंबावनो बेखौथ' आंसो फेमास खालामनाय जादों।